आसामनि थाखाय दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे माखासे बोसोर सिगांनिफ्राय असमिया गामसा बेनि जीआई टेगिंनि थाखाय एप्लाइ खालामनाय जादोंमोन नाथाय बहुत बोसोर थांनाय उनावहायबो बेखौ मोननाय जायाखैमोन रिकगनिशनखौ दा रेजिस्ट्रार अफ जिअग्राफिकल इन्डिकेशन होननाय मोनसे डिपार्टमेन्ट थायो संस्था थायो चेन्नाइआव बिनि हेडक्वार्टार भारत सरकारनि सिङावनो बिथांमोननि बिथिंनिफ्राय नै दाखालिनि 13 तारिख डिसेम्बर खालि मोनसे लेटार फैदों जे असमिया गामसाखौ जीआई टेगिं होनाय जासिगोन जीआई रेजिस्ट्रेशन बेनि मिनिङा जाबाय मा बेखौ अरिजिन बिनि आइडेन्टिटिया आसामानो जाबाय दस्रायाव जानो हाया जुदिও बेखौ बहाबा प्रडाक्शन खालामोबाबो रावबो क्लेम खालामनो हानाय नङा जे बियो जोंनि होननानै थ' क्लेम खालामनायनि अधिकारा आसाम आरो असमिया मानसिफोरनि आखायाव फैबाय बिनि गेजेरजों दा मुलुगनि जेरावखि थाङा बियो बा दखानाव था एबा सोरनिबा न'आव था बेयाव असमिया गामसा होननानै परिचय मोनगोन आर'नाइनि थाखायबो एप्लाइ खालामदों दाबो बे प्रसेसा जोबाखै आरो बिटिसिनिफ्राय ब्राउपेटआ बेखौ हयथ'बा खालामदों होननानै आं मिथिदों आरो जोंनि हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनिफ्रायबो बेखौ मोनहोनांगौनि थाखाय प्रसेसफोरखौ जोंबो नाजाबाय थादों बबे लेभेलाव जों हेल्प खालामनांगौ दा जोङो हेन्डलुम टेक्सटाइल बिफाङाव मोनसे बिभागाव मोनसे थांखि लादोंमोन मा दाग्रा लुग्रा आइजोफोरनिफ्राय आर'नाइ गामसा बिदिनो बिभिन्न हारिफोरनि गोदोनायाव लाग्रा जि जोमफोरखौ जों बायगोन आसाम सरकारा बिनि थाखाय जोंनो 100 कोटि थाखा होदों हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टनो दा जोङो 76 कोटि मोननानै दङ आरो बिनिनो 68 कोटि थाखाजों गामसा बायगोन बाखिया गुबुन गुबुन खरस दङ बिनि थाखाय जों दाखालि मोनसे पर्टेल स्वनिर्भर नारि मोनसे पर्टेल लन्च खालामदोंमोन आरो बेवहाय माखासे इन्डिभिजुवेल जि उइभार्स बियो माने उइभिं सेन्टारखौ लानाय जानाय नङा बा ज'यै दानायखौ जों रेजिस्टार खालामथ'वाखै इन्डिभिजुवेलि हारसिं दाग्राफोरनि नामखौ जों रेजिस्टार खालामदों फ्राय 4,80,000निबो बारा 5 लाखसो उइभार्सफ्रा रेजिस्टार जादों आरो बिटिसि ओनसोलावबो मोनब्रैबो जिल्लायाव बांद्राय गाज्रिथार नङा माने मोजां रोखोमैनो रेजिस्टार जादों बाहायबो मोनबा जिल्लायाव आरो जों बाक्सा जिल्लायाव हाइस्ट जादों बिटिआर ओनसोलाव बिनि उनावहाय गुबुन जिल्लायाव एसे खम बबेबा 17,000 बबेबा 18,000 दा गासैनिफ्रायबो जोङो गामसा आर'नाइखौ बायगोन आरो मोनसे दाम फिक्स खालामखाबाय आरो जेब्लानोखि बिसिनि गामसा आर'नाइफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामो आरो बेखौ बायनाय जायो अब्लानो लोगो बै व्यक्तिनि बेंक एकाउन्टआव डिबिटि जुगै फैसाया थ्रोब हाबहैगोन फैसा मोननायाव जेबो आंखाल जानाय नङा बिदिजों जोङो दाग्रा लुग्राफोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे हाबाफारि लादों बेनि अनगायैबो स्किल डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै डिजाइनिंनिफ्राय लानानै दा जोङो खुन्दुंनि भान्डार बिटिसि ओनसोलावबो खुलिनो थांगासिनो दङ आगोलाव बिटिसि ओनसोलाव खुन्दुंनि भान्डार गैयामोन यार्न बेंक जेखौ होनो आरो खालि बिजनियाव मोनसे दंमोन आरो गरेस्वरथिं बबेबा मोनसेयाव दंमोन आरो मानोबा लानाय जायाखैमोन खिन्थु दा बेहाय आङो मिनिस्ट्रियाव फैनायनि उनावहाय थांखि लादों जे बिटिसि ओनसोलावबो यार्न बेंक खुलिनांगौ दा यार्न बेंकखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव खुलिनो थाखाय प्रप'जाल जों होनानै दं फाइनान्सियेल एप्रुभेल नांगौ दा हेन्डलुम टेक्सटाइला जाहैबाय जोंनि गामियारि रांखान्थिखौ जौगानायनि गुदि मोनसे रोदा आरो बेखौ जों जौगाहोनो थाखाय गोबां आसुनि लानांगौ दा बिटिसिआबो मोनसे एरि मिशन लादों बे हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआ डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मावाब्लाबो बेवहाय जेनेबा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैसा फैगोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैसा फैयोबा जोंनि डिपार्टमेन्टनिफ्रायबो डिपार्टमेन्टेलि माखासे बिबान दङ मावनांगौ ओंखायनो बे बिथिङाव जोङो गोबां खामानि मावनो थाखाय हाबाफारि लादों माखासे प्रजेक्टफोरबो बानायनो हाबाफारि लादों बे समाव नैबे गामसाया दिनै मोनसे गनायथि मोनजेननाय जाबाय जीआई रेजिस्ट्रेशन मोनजेननाय जाबाय लासैनो हयथ'बा आर'नाइयाबो मोनलांगोन मोनसे मिजिं थिदों जों नाजाबाय थादों आरो बेबायदि जायोबा दानाय लुनाय फोथाराव जोङो बेखौ दाग्रा लुग्राफोरखौ माने मदद होनायजोंनो जोंनि जि बस्त्र शिल्प होनो जे मोनसे दानाय लुनाय जि मोनसे कालचार ट्रेडिशन बेखौ जों रैखा खालामनो हागोन सार नैबे समाव गोबां लाइमोनफोरा जिहेतु गावनो न'आव खुलिनानै उइभिं खुलिनानै दा जि दानाय हाबाफारियाव नांथाबना दंबाय थायो बिसोरखौ फैबाय थानाय समाव सरकारनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब दा बियो दा इन्डिभिजुवेल लेभेलाव जोंहा दा माने गभर्नमेन्ट हिसाबै डाइरेक्ट ग्रेन इन एड सिस्टेमफ्रा खुब खम
जोङो मा खालामो सोरबा जुदि ट्रेनिङाव पास खालामो सार्टिफिकेट हल्डार जायो बिसोरनो वार्किं एमाउन्ट जों होयो 5,000 थाखा होयोमोन आरो थातसाल होयोमोन बेनिफ्राय बेनि उनावहाय मोनसे जायो मा जोङो एक्सप' खुलिना होयो एक्सप' बानायो बा ट्रेड फेयार बानायो बावहाय बिसोरखौ गाव गावनि दानाय लुनायखौ फाननो थाखाय खाबु होनाय जायो थ' बे हेन्दलुम टेक्सटाइला आनअर्गानाइज सेक्टर आरो बिनि बिजनेसखौ जों डिपार्टमेन्टआ मावा नाथाय जों मदद होयो नाथाय देग्लायनिफ्राय जोङो खालि माने इन्डिभिजुवेलनोल' नङालासिनो एन्टारप्रेनियर्स लेभेलावबो साफ्रोमबो मानसिफोरखौ बेक्ति खोन्दोआव रां रुफाजों मदद होनाया असम्भब जाया बे मोनसे इन्डिभिजुवेल मोनसे बिजनेस होननानै हमनानै ला जों गावनो गाव राइज खालामनांगौ नाथाय गभर्नमेन्टआ बेखौ मोनसे फेसिलिटिसो होगोन आरो दा जों एन्टारप्रेनियर्सफोरनोबो ओंखायनो जायफोरनाखि ग्रुप जानानै एन्टारप्रेनियरशिप दादों बिसोरनोबो जोङो मदद होनायनि मोनसे प्लेनिङाव थांगासिनो दङ जायफ्रा मोजां खामानि मावो सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपआ सोरबा उइभिं सेन्टारा सोरबा सेल्फ हेल्प ग्रुप सेन्टार बा एन्टारप्रेनियर्स ग्रुपफ्रा गिदिर गिदिर उइभिं बानायनानै जों बिसोरनोबो इनसेन्टिभ्स होनायनि मोनसे लामा लागासिनो दं फारसेथिं काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय दा इन्डिभिजुवेल लेभेलावबो एफा मदद होनानै बयखौबो थुलुंगा होनायनि मोनसे पलिसिखौ लाबाय थानायखौ नुनो मोन्दों मोनसे खोथाया मा जों आसामाव थानाय गासिबो एरियानि थाखा फैसाया मोनसे हेडनिफ्रायनो फैयो नामासो काउन्सिल जायो खिन्थु बेयो स्टेट बाजेटनिफ्रायनो फैयो फैसाफोरा दा ओंखायनो जों बेखौ गभर्नमेन्टआनो लानाय मोनसे आसरि होननानै लायो जे हल गभर्नमेन्ट हिसाबै दा जियानो जा जों बयबो आवगायबोनांगौ दानाय लुनायखौ बियो हयथ'बा गोबांनि थाखाय फुल टाइम जाजोबनाय नङा आरो बियो पार्ट टाइमबो जालांगोन सोरनिबा थाखाय बा मेइन प्रफेसन जायालासिनो साइड प्रफेसन जानो हायो नाथाय बेखौ लांफाबाय थानांगौ